गाइस नोंथांमोनखौ फिन खेबाव बरायहरनाय थालायबाय नायलांदो नै मोनसे लकेशनाव थांगोन जों सेसानो नायबानो जाबाय ओमफ्राय नैबे सासे फंबाय बोरो फंबाया सासे फंबाय एलाय दिनै जों एन्जर साला जों सेसाखौनो सायसै ओमफ्राय नांबासो नुगोन नाङाबा बहाय नुनो ओमफ्राय जोङो टारगेटआव सानानै फैसै दिनै एकदम टारगेट आरोखि फुरा फंबायजों आंजों नै फंबाया जोंना नै बेनो लकेसन लकेसना बेनो लकेसना जोंना बिदिनो फैबाय जोङो बेखेल बारबाय बै दालाङै बे दालां जाबाय दालाङा बेनो ओमफ्राय बिदिनो बारलांगोन जोङो नोंसिनो देखायलांगोन नै ओमफ्राय बेफोर जोंनि खारग्रा फैयो बेहाय खारफैयो जोङो खारनो फैयो बियो खारजायो बेहाय मोनसे जोङो बे खारदो फुंबाथाय खारो ओमफ्राय खिन्थु दिनै खारफैयासै आङो ओमफ्राय जोंना नै दालाङा सरायघाट दालां होनो बेखौ गाइसमान बे जाबाय सरायघाट दालां जोंनि दालाङा जोंना सरायघाट दालाङा माबायदि खिसिं गोदान गोदान लोगोफोर नोंसिनो देखायलांसै मोनसे लकेसन दं आरोबाव ओमफ्राय बे थाबायखायो सामफ्रामबो थाबायखायो नै बेखिनियानो ना नैबे बेहाय बे लामा दं बेजों ओरैनो बैसिम नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामनानै होबानो जाबाय आंखौ देखायगोन नै दिनै नै गुना होबाय गामोनै आथा बैयाबो होदों नै बेहायबो होबाय नै होबाय नङा होमबा लोगोफोर कल गिदिर सान नायदोंमोन दा बर्थमान मय सानांगौ जादों गुड मर्निं गासैसिमबो नोंथांमोनखौ बरायहरलायबाय ओमफ्राय सेसा नायनो फैदों नै नांगोना नाङाखै नायसै ओमफ्राय बेकग्राउन्डआव देखायगोन आङो गाइसमोन नैबे नांदों ना मादों नायसै सालाद नांनानै दङ नांनानै दङ नै इसां गिदिर बिराद गिदिरखा नै नांनानै दङ नुबाय गोदनायाव नांदों जाथारबाय लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक शेयार बेखिनियानो नै फान्थाव बारियाव नांदों ओमफ्राय नै मासे मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामनानै होबानो जाबाय मासे नांबाय आरोखि लोगोफोर दा लोगोफोर फाइनालि नायखांजोब्बाय मासेल' नांदोंमोन नोंसिनो देखायखागोन फुल देखायजोब्बाय आङो मासे नै दा मनायाव सोनोसै नै बेकग्राउन्ड देखायसै आं फाइनालि लोगोफोर मासेल' नांदों नुखाबाय जानांगौ इलाय मासेल' नांदों नायग्राबाव नै जोंना दे बख'लाय नहले आं बख'नोसै